इंटर आनसलिक गोलोम बोथोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया दिनै जोबनानै थांबाय। बे बादायलायनाया एसपि जौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जादोंमोन। दिनै जोबथा बादायनायाव सानजा सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो सोनाब सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव जायो। सोनाब सानजारि नोगोर दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा 5-0 गलनि फारागथियाव सानजा नोगोरारि खौसेथि बर' सुबुं आफादखौ फेजेननानै देरहासार जायो। हाबाफारियाव बाहागो लायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारी, सिमेन्टसापरि थानानि पुलिस अफिसार सिदिसर बसुमतारी बिथांमोना लोगोसे बिथांमोनजों गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। बे समाव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गासै दामनायगिरि आरो जोंनि गासै बेवहाय गेलेनो फैनाय गेलेगिरि बिथांमोननिसिम आरो बेजों लोगोसे जोंनि दिनैनि जि फाइनाल मेच बा फाइनाल गेम, बे फाइनाल गेमाव जोंनि हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनाय गासै सिबिजाथाव आलासि बिथांमोननिसिम बे समाव जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गिबि जोङो साबायखर बावग्रोदों। मानोना बिथांमोना जोंनि हांख्रायनाय लेखायै जोंनि खावलायनायखौ रैखा खालामनानै बा दिनैनि जि फाइनाल गेम, बे फाइनाल गेमाव बिथांमोना बाहागो लाफैनानै जि नुजाथिफैनानै जोंनि गथ'फोरखौ बा जोंनि जि प्लेयार्सफोरखौ जाखिनि बोसोन होबाय, बेनि थाखाय बिथांमोननिसिम बे समाव जोङो साबायखर जासिदों। आरो बेजों लोगोसे जोङो थांनाय 22 अक्ट'निफ्राय दिनै 25 अक्ट'सिम बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 7 दखरा, गगामुग दखरा, धेमाजि दखरा, सिलाबोथार दखरा, सोनाब सानजारि दखरा, सानजा सानजारि दखरा, गेजेर जनाय दखरा आरो जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद गासै मोन 7 दखरानि गेजेराव जिहेथु जोङो लिग गेम जोङो गेलेहोबाय। गासैबो टिमखौ जोङो बैजों जों जिहेतु गेलेहोनायनि उनाव जि दिनै रिजाल्ट ओंखारबाय, बे फाइनाल जि रिजाल्टआव दिनै सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि टिम आरो सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि मोननै टिमनि गेजेराव खोब मोजां मोनसे गेलेनाय जादों। हयथ' बेहाय जोङो खोब मोजां मोनदों आरो जोंनि जि आसा आरो जोंनि जि मिजिं बा धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जि मिजिं, बेखौ जोङो एसेब्लाबो जों हमनो हादों जे फैबाय थानाय समाव जोंनि गेजेरावबो बा जोंनि धेमाजि जिल्लानि सिङावबो मोजां माने गथ'फोर, गेलेग्रा गथ'फोर ओंखारगोन, बेहाय जोङो मोनसे सिमां नुदों। आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोङो बे जि आन्डार 15 जि फुटबल टुर्नामेन्ट, दा बेखौ जोङो कन्टिनिउ खालामलांबाय थानायनि जि मोनसे सिमांजों जोङो लादों। आरो बेखौ खोब मोजां मोनसे जोङो रायजो राजानिफ्राय आरो जाय बिथांमोना जोंनो नैबे गेमखौ गेलेनायाव राङारि मदद जोंनो होदों, बिथांमोननिसिमबो बे समाव जोङो साबायखर जासियाबासिनो जों थानो हानाय नङा। आरो बेजों लोगोसे जोंनि गासै दैदेनगिरिफोर, जिल्लानि दैदेनगिरिफोर आरो जोंनि जिल्लानि जि बिबानाव थानाय जोंनि स्पर्ट्सनि जाय बिथांमोना सेक्रेटारि बिथांमोना दिनै सान हर खस्थ' खालामदों। आरो बेहाय जोंनि गासै जिल्लानि लेङाइ आफादगिरिखौ लानानै गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै जोंनि जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोना बेहाय गोबां खस्थ' खालामनानै दिनै गेमखौ जाफुंनायाव माने मदद होबाय। बेखौ जोङो साबायखर जासिदों। जिल्ला आफादनि आफादगिरि जानानै जोंनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम जोङो साबायखर जासिदों। आरो दिनैनि जि फाइनाल गेम, बे गेमाव दिनै सोनाब सानजारि दखरानि जि टिम, बे टिमा दिनै सानजा सानजारिखौ 5-0 गलाव होनानै बिथांमोना सोनाब सानजारिया दिनै देरहासार जानो हाबाय। बियो मोनसे जोङो खावलायगोन जे जोंनि जि पारफरमेन्स गेलेनाया मोननै टिमनियाबो खोब मोजां जादों। जों आसा खालामदों बेवहाय जेननाय आरो देरहानाया मोननै टिमनि गेजेराव बबेबा मोनसे टिमा माने जेनखागोन। बेखौ जोंनि गेलेगिरि जोंनि फंबायफोरखौ जों खावलायदों। बेयाव नार्भास जानो गोनां गैया। जे गावनि जि पारफरमेन्स, गावनि जि रोंगौथिखौ जि दिनै दिन्थिबाय, जोङो दिनै नुदों जे जोंनि उन्दै फंबाय बा गेलेगिरि बिथांमोना जाबायदि माने मोजां मोनसे पारफरमेन्सनि गेजेरजों गेलेदों, बेखौ खोब बाख्नायनांगोन। जोङो आसा खालामदों जे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङावबो मोजां गेलेगिरि माने ओंखारगोन। खिन्थु सिगाङाव स्कप मोनाखै, सुबिदा मोनाखै नङाबा गेलेनो थाखाय। खिन्थु गामि सिङावथ' गोबां दंबावो। दिनै जोङो बिथांमोनखौ लाबोनो हायाखै, जोङो स्कप होनो हायाखै। बेनिखायनो जों लासै जोङो बे गेमखौ लांबाय थानो जोङो सिन्था खालामो। आरो मोनसे खोथाखौ जोङो खावलायगोन जे जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाबाय। जोङो काउन्सिलखौबो जों खावलायगोन आरो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादखौबो जों खावलायगोन, जाहाथे जोङो बिटिसिनि बायजोआवबो जे जोंनि आन्डार 15 जा बा आन्डार 16 बा आन्डार 17 जा, जे जोंनि बिटिसिनि बायजोआवबो जे बे गेमखौ जेरै मिसिं अट'नमास काउन्सिला दिनै मिसिं अलिम्पिक लादों, आरो जोंनि काउन्सिलखौबो जे फैबाय थानाय समफोराव जाहाथे हायोब्ला जोंबो बेखौ कन्टिनिउ जि लांनो थाखाय जोङो काउन्सिलखौ खावलायगोन। काउन्सिला जाहाथे बे गेमखौ कन्टिनिउ लाङो। जुदि लाङोब्ला बे जोंनि बिटिसिनि बायजोआवबो
माने मोजां मोजां गथ'फोर ओंखारैनि खुनु खारन थानाय नङा, ओंखारगोन जोंहा बेखौ मिजिं दङ। जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव जोङो रायजो राजानि हेफाजाबजों आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि हेफाजाबजों ओनसोलनि जातीय संगठनफोर जेरै माहारियारि आफादफोरनि हेफाजाबजों जोङो अकल माने फुटबलल' नङा, गुबुन गुबुन गेमफोर दङ। जेरै साननैसो सिगाङाव जों भलिबल गेमबो होबाय। इभेन्टसाथ' गोबां दङ, थारमाने जे बे इभेन्टफोरखौ जोङो फारि फारि लालांनो हायो नामा, बेखौबो जों एसे सिन्था खालामनाय जादों आरो।